ओरै बाबाना बेयाव थांबाय एसे नैबेहाय थिनहरदों लोगोफोरजों दे ओमफ्राय सोर फैदों मेरला दङ गारि जेब्ला गारि Turislerle falan müthiş. mana ulah boरमा बेरायबाय थानाङा दाहाय लोगो मोनलायगोन mana apa jalan bagara sini kan kan sesi mola ini ada jangkila ini suku ada tuku biar sangka studio ini kan Simla Sini, bodong silai. Jangan naik, Ayo. Bye bye. Dragon fruit. दै दैथायहरनायनि बन्द'बास सलार Ini gurem, Pak. Mudi fैबाय जासिगोन आरोखि नाबो मानि बे दंफांनि बानायो शर्ट लेके जाएगा
फिसा हाबथ'ला नामा सिङाव थाबायनो जायगायानो गैया मालायनिफ्राय सोंफैदोंनो बेवहाय लाबोनांगौमोन बेयाव दोनदो सेल्फि स्टेन्ड बायनांगौमोन ना सेल्फि स्टेन्ड फैदों आरो फैदों मानसिफोरनि भिर आन्दायाखै र' जानानै